Bima, oi Bima, saja khơi, làm đố ra vậy bla. Mata bla bata. Rohai fudunggaसिनो dङ नै हास्लाबथारलालाय बेहा लोंनोबाथाय लोंनो Dede, abla Bodo. Dे Bima, abla Bodo. Ada बाजारावबो लेट जागोन मोसौ मोसाबो खास्रांहैनांगौ नै बिफा दा बाजाराव थाङोबा अमा बेदर एसे मैगं एसे लाबोफा बेदरफोरखौबो जाबाय थानो लुबैथारो दे जागोन दे बिमा दा लाबोफागोन आं दे बिदिबा थाथ'दो बिमा आफा माथो नोमाय अरामोन दानि फिसालाया आसाम पुलिसाव साख्रि मोनबाय होनलाय नंगौसै आफा औ आयै मोनबायलै मालायसो दे आफा नोंहाबो इन्टारभिउफोर होलाबायनो नाजाबाय था मालाबाफोर इसोरनि अननायाव जाबायबायो खोमा औ आयै नाजागोन नाजागासिनो नाजानायालाय बे बोसोरावबा मा जायो नायनोसै नै आफा साख्रिया ओंखारब्लानो एप्लाइ खालामलाबाय था दे आयै जागोन अब्ला दिनै बेखिनियानो जाथ'बाय दे ना मोनाया हाबा बालाय माहाय थांदों ए माबा मा मोनाव थांनो होननानै थांदोंहाय ए दे दाबो फैया बहा मा खालामबाय थाखो बिराद इम्परटेन्ट खोथा रायलायनो लिंहरखाबाय दासिमबो सफैया नेनो बानाया हाथारला आङो ओइ आदा बहा थांनो औ फंबाय आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों अ आदा नोंनि साख्रिनि खोथाया मारै जाखो मा बुंबावनो फंबाय बे बाराव फेलें जालायबाय बे जुगाव साख्रि मोननांगौआबो गोरलै बाथ्रा नंला फंबाय आं मोनसे जायगायाव थांनो आथुर जादों गुबुन मालाबा सम मोजां लानानै रायलायफिनसै नामा फंबाय औ नंगौथ' आदा थाथ' दे अब्ला दे बिदिब्ला थांदो दे आदा दे ओइ आदा बहा थाङोरा नोंनो मानो नांगौब्रा जालाखौ सोंनोसैब्रा आदा ओमफ्राय नोंनाव आदा बे नोंनाव केन्सार बेराम जाग्रा हायना मुलिया दंना गैयारा दङबा एसे हरदोरा आदा मा फाग्ला केन्सार बेराम जाग्रा हायना मुलि बेलाय आंनाव गैया मा जानला मोनला होनोब्रा आंलाय थोस आदा बेखौ मिथिया बेलाय बे दालाय हिन्जाव हौवाबो दाउबो खिजों जाग्राया बेखौनो बुङोरा
ओइ जालाख' आं जानला मोनलाखौ सुखुवा खिन्थु मा सोंनो मा बुंनो माबार बुं आंहा सम गैया खिन्थु थोद मा दादा रोंलाय बेलेगरा बेलाय बेखौनो बुङो थोद साला थां थांमा एसे लेट जाबाय दे लामायाव जालाखौ मुखुल गोमदोंमोन आङो एसे गोबाव जाबाय जेखि जाया सरि दे आंमा हरखाब मानोथो लिंहरखो आंखौहाय ना माबाफोर जादों नङा आंमा अनजालु आंनि आइ आफाया गुबुन सेंग्राजों जुलिनि थाखाय थि खालामदों आमाइनि लोगोनि फिसाज्लानो दा आं मा खालामनांगौ अनजालु नोंनो बुंदो दे आं राहा गोथेनाय मोनबाय आइखौ मा होनना बुजायगोन आरे जाम्बि बायदि माने एसे जिंगासिदों आं बुजिदों हांमा नाथाय आं नोंखौ लांनो हानायनि दा आंनाव साख्रि दं ना बाख्रि दं नोंनोथ' मिथियोना जोंनि न'खरखौहाय आंनो एसे सम होबावदों हांमा औ बुजिदों मिथिदों आंथ' सोमोन्दो हायो अनजालु जानो हागौ नोंजों आंजोंनि सोमोन्दोखौ गुबुन सोरबा सुबुङा खोन्थादों बेनि थाखायनोथ' हरखाब आंखौ बेबायदि सिनाय मोनि मानसिजों जुलिनि खोथा रायज्लायदों दे जाबाय बिदिब्ला हांमा नोंल' न'आव थांना मादैनो खोथाहैदो आं गाबोन थांगोन होननानै जागोन दे नाथाय जेबो नाथाय गैया हांमा आं गाबोन थांगोन जिखुनु नोंल' न'आव खोन्थाहैदो जेबो नंला दे अनजालु थौ बिदिब्ला हांमा गोबावद्रायबायबो थांदिनि थौ बहा थांनो ओंखारलायखो आफा अ आयै आं हांमा मोननाव थांनो नागिरदों हा मानोबा थांनो आफा ना माबाफोर खामानि दं खामानियाथ' बिदि जेबो गैया आयै आं ओरैनो बेरायनोसो थांनो नागिरदों दे आफा थाब फै बोथोरफ्रा ओरैनोबा मोजां नङा सोरां बारां फै आफा औ दे जागोन आयै बिदिब्ला थाथ' आं थांदिनि ओइ आदा र' आदा नाय जालाख' आंहा नोंजों बेबायदि आलदुं फालदुं रायलायनो सम गैया दे बाब्बारे आदा रायलायनो सम गैलायबावासो नायगोन नोंखौ हांमा अ हांमा न'आव दंना औ फै अनजालु हाबफै दे फैदो हाबबोदो औ जिरायथ'दो बेयावनो जिरायथ' जागोन। आं सालायनि होनबा औ आयै आलासिया सफैबायमोन ए थु ए सफैबाय बाबु औ मादै सफैबाय खुलुमबाय दे जिराय बाबुआ बहानि होनदोंमोनलाय अ मादै आं गोजोनपुरि गामिनि अ न'आव नोंस्रा सोर सोर दं बाबु ए मादै जोंहा न'आवहाय आइ आफा आरो आं साथामल'नो न'आवहाय अ नोंसिनि बिमा बिफाया माथो मावो बाबु ए मादै जोंना आइ आफाया जेबो साख्रि मावा ओरैनो आबाद मावो ओमफ्राय बाबुआ हांमाजों मोजां मोनलायनाया बिसिथो गोबाव जाखो अ मादै जोंनि मोजां मोनलायनाया गासै 5 बोसोर रानिं जाबाय हा साख्रि लानो नागिरबायदोंना नागिरबायाखै बाबु बे जुगाव साख्रि गैयाबा न'खर सालायनाया गोब्राब जायो बाबु बेबो नंगौ मादै नंनाया नों बुंनाय बाथ्राया नाथाय साख्रिखौ आङो जेखि ओंखारा एप्लाइ खालामगासिनोबो दङ नाजानायखौ एसेबो गाराखै नाथाय मा जायो उननि समफोराव मादै नायनोसै अब्ला बाबु नोंनो नायदो बयनिबो बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ मोजां न'खराव बिलाइनो गोसो जायो आरो गोबां मिजिं सुजुयो बेबायदियाव आंनि नायल' जाल' फिसाजोखौ आं बोरै नोंनो हरनो हागोन आं हरनो हानाय नङा बाबु गाज्रि दामोन आयै
अनजालुजों नङाबा गुबुन रावबो सेंग्राजों जुलि जानो हाया आयै नोंनो मिन्थिखाबाय दा आयै अनजालु आरो आंनि मोजां मोनलायनायनि सोमोन्दै आं हानाय नङा आयै मादै नों जा बाथ्रा बुंदों आं बुजिदों नाथाय आं नोंसिनि मोजां मोनलायनायाव जेबो हेंथा होआखै नाथाय बाबु आं नोंनो 6 दान समाय होबाय नों बेनि गेजेरावनो माबा मोनसे खालामनो हायोब्ला आं आंनि फिसाजो हांमाखौ नोंनोनो हरगोन नाथाय बाबु फंसे बाथ्रा बाव बे दाननि गेजेराव जेबो खालामनो हायाब्ला हांमाखौ मोनगोन सिमांखौ बावगारलांनांगोन औ जागोन दे मादै आं नाजागोन दे बिदिब्ला मादै थाथ'दो आरो हांमा अनजालु रथ' नों दा मा खालामनो सानखो अनजालु नों बारा जिंगा दासि हांमा जोंनि मोजां मोनलायनाय जुदि सैथोब्ला थारैनो जों मोनलायगोन आरो हांमा बे 6 दाननि गेजेरावनो माबा मोनसे नङा माबा मोनसे खालामनो नाजागोन नोंल' नेनानै था आंखौहाय दे बिदिब्ला हांमा थाथ'दो हांमा ओरै फैनोसै एसे औ आयै देहाखौ बारा मोनदों नामा आयै दे सिखार आयै आइ अनजालुनि खबरा माब्रै जाखो आयै अनजालुनि जेबो खबर गैथ'आ आं कल खालामदोंमोन नाथाय नांहैयाखै नै आइ नों बेबायदि समखौ ओरैनो हगार हरनोसै आइ आंनि देहा दानो मोजां दानो गाज्रि अबे समाव मा जायो जेबो उदिस गैया आइ फारसेथिं नोम्फायाबो सुथि मोना होननानैसो खोन्थाहरदों आं थांनानै थासान्दियावनो नोंखौ मोजां न'खराव बिलाइहरनो लुबैदों आइ अनजालुनि जुदि जेबो खबर गैयाब्ला बे नोमाइनि फिसाज्लानि लोगोजोंनो जुलि जानो राजि जादो आइ आयै आं मा बुंबावनो आयै फारसेथिं अनजालुनि रादाय बेबायदि होननायखौ आं बोरै बावगारनो आं बोरै फेलें खालामगोन आयै आरो फारसेथिं नोंनि खोथाखौबो दाननो हाया आयै आं दा मा खालामबावनो जाबाय आयै आयै आं दिबै गैयै गंसे दिङा बायदिसो जाबाय दिनै आयै ओरैबो रुगुं मोना हरैबो रुगुं मोना नोंनि साननायानो जाथोंसै आयै बे बुहुमाव आं साख्रिखौनो मोनमारगोन ना मोनमारा जाखो गासिबो फैमाल मिजिं बायदिसो जासिगोन नामा हे इसोर बे जोनोमाव आंनि गासै साननाय गासै मावनो लानाय खामानिया मानो फेलें जाजोबनो हमखो आफा फारसेथिं हांमानो होनाय रादाय दा आं मा खालामबावनो आफा अ फंबाय ओमफ्राय माथो हाखु दाखु मा जादों माबा आदा आब' हांमाया जासिगोन गाबोन आंनो जाला खवा खिन्थादों हो थाथ'दो आदा